जारखेनिं दाखाबाय हाउसे सुबुंसिन गामाबादा नादी जाबा बेराव मासे सौमिनसिन गामाबादा रिजिंजां सौमिन दंख निं मानां जबान खाबाला बो जबान दहाबो उलिन दंख जे थांबा बदे फायफिनिया बोगाराव निंबो थारमायदु नादी हा बारहा नादी जाबा हामबानिख्लायसे जाबा प्राबै खासिङा बोगारावके निंबो मिथिदु हाबसावदे गाबां हामियाबो निया आव थारमायदु साइंसिते बके वाइनसुमा सिगाबो बुनि रगङा थांबाबो हामबाबो निया क्रिप जादिबो जारनिं हामला नां आन्दार जारु थिकाबो जामारि सां बेराव साइंसिते निनि फरंबो जामासे सेरे थिबा क्रिप लामा हामबि हामजावमा सेरेनिसे गिबि जाबा नादी जाबा दिनि सयसि गेजेरसे जाबा निंसिन सावजांनिया एराहा हामजावमा क्रिप खेबो गिबिर ख्लायबासे इबे हाबसनि लामासे लुगु एरा क्रिपनिबो मुंसिनिया मुंसि गामाबासे अदे सेरेनिं वाइसुका निं दिनि सयसि गिबि जाबा जागिना बादे जालामासे बेदे जादु एबनिनि लाइसिनि बासासा चेप्टारसे बारा सयसि खारमिन दंखा करा सयसि निंजां बाउसि दंखा नादी जामा नांबा जाखादा जागिना बाला हा गाजायनि लामा हेमबाहा गाबां निनि सावलुगु माइनां सिगाबायबो लामा मासिसिन निं गाबां मालायखे नायसुबाला दहानि खिसा बाव सेरे गिबि सेरे मसल सावजां दंयाबा अदे सिरियाबा दे बो जेरखौबा थाने नांजावबा थाने रिजिंजां हामदाव जे जारखे निनि निं खुरां खोनारिफि जारखे निं दाखाबाय हाउसे सुबुंसिन गामाबादा नादी जाबा बेराव मासे सौमिनसिन गामाबादा